जोंनि मोनसे देहा फालांगि खालामनानै दिनैहाय जोंनि मोनसे समाजनि थासारिफोरखौ गुबुंले खालामदों दा नाम्बार 1 ओ भाइटी घरको कुन तोर म साबरागाटा कुन साबरागाटा गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि बर' समाजाव जाबायदि जाबाय थानाय ड्राग्स बिजनेस ड्राग्स फालांगिरि देहा फालांगिरि सोरबा बायदिया ड्राग्स जानानै फाग्ला जानाय दिनै बिथांमोननि गाज्रि आखुनि थाखाय दिनै एक्स एनडिबि बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों दिनै हमजालायबाय ड्राग्सनि बेबहारनि थाखाय आरो आं बेखौ मोनसे बुंनो सानो ड्राग्स जानानै जोंहा गावनि देहाखौ मा मुलाम्फा खालामनो हागोन जों ड्राग्स जानानै जों गावनि देहाखौ मा मुलाम्फा खालामनो हागोन ड्राग्सजों जोंहा मा मुलाम्फा जायो जौ सेरेब जुमायजों जोंहा मा मुलाम्फा जायो गावनि देहाया खहासो जायो बेनिखायनो आं खावलायनो सानो जोंनि फंबाय बिनानावमोन जों ड्राग्सनिफ्राय गोजान जा देहा फालांगिरिनिफ्राय जों गोजान जा दिनै हमजालायबाय मा जाहोननि थाखाय हमजादों गावनि गाज्रिनि थाखायसो हमजादों सोरबाया एक्स एनडिबिखौ गाज्रि होननो गोनांथि गैया दिनै एक्स एनडिबिया सोरनिबा न'खरखौ मोजां खालामदों सोरनिबा देहाखौ मोजां खालामदों दिनै सोरनिबा बिमा बिफाया गावनि फिसानि थाखाय गोबां हालाय हाफाय दिनै गावनि फिसाखौ ड्राग्सनिफ्राय सोखानो हायाखै दिनै एक्स एनडिबिया सोखादों बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जोंनि बर' समाजनि बिमा बिफायाबो एक्स एनडिबिखौ गाज्रि होना आरो देहा फालांगिरि खालामग्राफोर नोंथांमोनाबो साबधान जा नोंथांमोना हमजायोब्ला गावखौनो भुगिनांगोन आरो देहा फालांगिरि खालामनानै मा मुलाम्फा मोनगोन दिनै नोंथांमोननियाव सानसे नोंथांमोनखौ हमनो हायोब्ला नोंथांमोना गावनि बिमा बिफानि मोखांखौ हाना लानाय जागोन गावनि बिदा फंबायनि मोखांखौ हाना लानाय जागोन समाजनि सिगाङाव नोंथाङा मोखां खिथिनो हानाय नङा बेनिखायनो आं खावलायो सांग्रां जा देहा फालांगिरि खालामना जेबो मुलाम्फा मोना ड्राग्स जानानै जेबो मुलाम्फा मोना आं बेखिनिखौनो खावलायहरबाय मन्दिर कार बेटा तो আজি দিয়ে আনিছে এইটো কাৰ পৰা আনিছে এইটো 15টা মই আনাকো অ মোক তাই দিয়ে গিছে কাই नाम लोगों का दियो नामटा नापाওঁ ফোন নাম্বাৰ কোৱান মোৰ মোবাইল কোৱান नाम ना पाएंगे लोग कथा कोई ली तो है অ কি নাম की आली हो আলি কয় তাক হা চবে আলি কয় আলি কয় কোন জায়গা চিনি নাপাওঁ মই ৰাখল দুবি হা ৰাখল কাৰ ঘৰৰ পৰা আনিছিল তোৰ হাতত আছিল নেকি তোমাৰ নাই তেনেহ'লে পকেটত কেনেকুৱা থাকিল তোৰ পকেটত এইটো হা পকেটত কেনেকুৱা থাকিল এইটো তোৰ পকেটত কেনেকুৱা থাকিল এইটো ড্ৰাগছটো কণ্টেইনাৰটো কেইটা আহিছিলে কণ্টেইনাৰটো হা কেইটা আছিল কণ্টেইনাৰ কেইটা আছিলে 15টা কিমানকৈ বিক্ৰী কৰি এইটো 500 এটাত তাৰ পৰা কিমানকৈ লৈ আহে মেইন ডিলাৰৰ পৰা মেইন ডিলাৰৰ নাম কি 400 মেইন ডিলাৰৰ নাম কি নামও নাজানো নাম নাজানে নাজানে তেনেকুৱা তেনেহ'লে এই বস্তুটো কেনেকুৱা থাকিল তোৰ পকেটত এইটো খালি নাম্বাৰ এটা পাইছোঁ ফোন কৰোঁ আনি দিয়ে হা হা আনি দিয়ে কোনে আনি দিয়ে নামটোতো আছে না এইটো